आं बेखौनो गासिबो दिथा होगिरिफोर आरो फरायसानि बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैयो। जोंनि गेजेराव जोबोद गोरोन्थि बुजिनाय एबा फोथायनाय दङ जे जोङो बर' बिजों फरायाब्ला इंलिस मिडियामल' फरायोब्ला बा इंलिस मिडियामजोंसो जोङो फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ बा गावसोर साननाय बायदियै डक्टर इन्जिनियार खालामहैनो हागोन बा आथिङाव गसंहैनो हागोन सानो, खिन्थु बे नङा। दा मोनसे आं बिदिन्थि होनो हायो, जेरै आंबो दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फोरोंगिरि बर' बिफाननि। आं मामोन, आंनि बिजोङा बर' बिजोंनोमोन। जों बिदा फंबाय जों सयजोनबो बर' बिजोंजोंनो फरायदों आरो सयजोंबो जोङो इस्टाब्लिस जानो हादों। आरो बेबायदिनो आं दहाय जेरै एगजामपोल होदों डक्टर भास्कर ब्रह्म सार, आरो थिग बेबायदिनो डक्टर हिमालय बसुमतारी, बिथाङाथ' साइन्टिस्ट, बिथाङा सासे भास्कर ब्रह्म, बिथाङा सासे डक्टर प्रफेसार। जोंनि आखाइयाव गोबां बिदिन्थि दङ, ACS जानाय, IAS अफिसार जानाय आरो ADGP जानाय गोबां बिदिन्थि दङ। बर' बिजों फरायनानैब्लाबो जोङो गावखौहाय मानसि खालामनो हायो, गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हायो। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोङो बर' बिजोंखौ एफा जोङो सोमावसारनायनि गेजेरजों, आसाम सरकारनाव दाबि दावरा खालामनायनि गेजेरजों, माखासे मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो जोङो बेखौहाय आवथायनो हादों। जोंनि माहारिनि थाखाय बे जोंनि जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैयो, बर' माहारिनि बिमा बिफाफोरखौ बर' राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासिनिबो बिबान आरो जों बेखौ अरायसम अनसायनांगोन। जों बर' हारिया अनसायाब्ला सोर अनसायगोन, बेसो आंनि दा सोंलुआ।